खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर गोबां मोजां खौरां आरो गोबां मोजां खोथा आंनि मथेब्ला मानो होनोब्ला थांनाय समावहाय रैसुमै बसुमतारिनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं बे भिडिअखौ बिएम सोदोब चेनेलाव होआखैमोनलै आङो प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव होदोंमोन जोंनि बिएम सोदोब चेनेलाव 1,69,000 साबस्क्राइबार दङ बे प्रकाश नार्जारी चेनेलाव 56,000 साबस्क्राइबार दं सो बिनिब्ला जोंनि बिएम सोदोब चेनेलनि माखासे सुबुंफ्रा बै प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलखौ मिन्थियानो सो बिनिखायनो आं डिसक्रिप्शनाव होनानै होनि आरो कमेन्ट सेक्शनावबो होनो हागोन आरो गाहायावहाय गोजौहाय मोनसे आई बटन दंना बेवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना बै लिंकखौ मोननो हागोन रायजो राजाफोर खोथाया ओरैबायदि जादोंमोन थांनाय 2015 मायथाइनिफ्राय गेलेदोंमोन बे रैसुमै बसुमतारी खेला आरो फुटबल गेलेबाय थानाय समाव बे लास्ट गेलेनाय लकडाउननि सिगां गेलेनायावहाय बिथांनि नैबे गोदोनायाव जखम जादों होनना बुंदों बे जखम जानायखौ इसेबां सिरियसलि लायाखैमोन बे गथ'आ जायनि जाहोनाव बे गोबां बडि सडि गासिखौबो माने डेमेज खालामजोबनाय थांदों थाबायनो हाला मानसिया आरो नैबे थिफुदों इथिंजायबो थिफुदों आरो जायनि जाहोनाव जों सासे हाथरखिखौ जों खोमानानै लानो गोनां जागौमोन बेबायदि जादोंमोन बेनिखायनो बिथांमोना आंनो खोन्थाहरनायलाय आं भिडिअ बानायबाय आरो भिडिअ बानायनायनि गेजेरावहाय माखासे सुबुंफ्रा गोबां अनसुंथाइबो हरदों होननानै बुंदों आरो लोगोसे आंनो कल खालामना खोन्थाहरदों आरो माखासे सुबुंफ्रा गोबां हरबावगोन होननानै बुंदोंमोन स' बिथांमोना जायफोर मदद खालामबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों सिगांग्रो आङो खुलुमनाय थाहरबाय दिनै 15 जानुवारियावहाय दहायो फुङावहाय जोंहा बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि मिस्टार प्रमोद बर' साराबो बिथांनि नखराव फैदों रबिन्द्र बसुमतारी आदैनि नखराव फैदों बिथांखौ मदद खालामनो थाखाय माखासे रां होदों अनसुंथाइ जे जेनारसि हस्पिटालसिम थांनो थाखाय आरो जेनारसि हस्पिटाल थांखांनायनि उनावहाय सहैनानै बेवहाय जिखिनि ट्रिटमेन्ट थांगोन बे खरसाखौबो बिथाङा होनो राजि जादों गोसो गोरबोजों आं खुलुमनाय थायो जोंनि बर' हारिनि सासे लिडार जोंनि बर' बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि बा बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि मिस्टार प्रमोद बर' सार स' बिथांखौ गोसो गोरबोजों गासिबो रायजो राजाफ्रा बोर सारस्रिनांगौ बिथांनि खामानि मावनायाव मदद खालामनांगौ बिथाङा जि मावदों बिथांनि थाखाय आं गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो बेबायदिनो इयुनावबो जों नुलांबाय थागोन आसा खालामो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि बेयावहाय बिनि बिफायाबो आथिंनि माबाया फारसेथिंजाय माने आइरन सोनाय आं बे बाथ्राखौ भिडिअ बुंखादों आरोना स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायाखैब्ला जेखिनि आपल'ड खालामनाय बेखौ नोंथांमोना प्रकाश नार्जारी टाइप खालामना सार्च खालामबानो बे भिडिअ इउटिउब चेनेल लिंक मोनगोन बेवहाय डाइरेक्टलि नोंथांमोना क्लिक खालामनानै बिनि सिङावहाय भिडिअखौ आपल'ड खालामनानै दंखायो स' दा प्रमोद बर' सारा सासे हिन्जावसा गथ' जाय मानसिया माने देग्लाय हाई सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होगोन जाय गथ'आ दायो एग्जाम होनो ना गावनि देहाखौ नायनो बेबायदि जानाय गथ'खौ फाहामनो थाखाय ओरैबायदि थियारि जाबोदों आरो ओरैबायदि जानजि खाफ्राबोदों बिनि थाखाय गोसो गोरबोजों खेबसेबाव फिन खुलुमहरबावनाय थाबाय जोङो बैसोरबायदि गथ'फोरखौ मदद खालामनांगौ जायफोर खेला गेलेनायफ्राव एक्सपार्ट बिथाङा सार्टिफिकेट बिराद मोननाय दङ आरो लोगोसे बिथांखौ जुदि जोङो बे समावहाय सापर्ट खालामाब्ला अब्ला बेसेबां खहा जागोन नङा होमबा थांनाय बेबायदिनो गोबां समावबो मानसिफोरा जुदि बेफोरबायदि खैफोद जादोंब्ला आरो जानानैबो दंखायो आं बेखौ मिथिगौ बिथांमोनखौ जों बयखौबो सापर्ट खालामनांगोन जाहाथे हलिचरन नार्जारीमोन बायदि बिथांमोनाबो मोजाङै आखा फाखा जालांनानै जोंनि बड'लेण्ड एरिया आरो लोगोसे बर' हारिखौ लोगोसे आसामखौ लोगोसे इण्डियान बा भारत हादरखौनो गासैखौबो मुंदांखा खालामनो हानाय केपासिटिसिम जों खालामहरनांगोन रायजो राजाफोर स' खना खनला थानाय जेसेबांखिनियानो जाया मानो ओरैनो फाल्तु थगायलाबायनाय खोथा भिडिअ बानायनाय नङा सैथो नोंथाङा जुदि रियेलि जुदि एक्सपार्ट मारबा नोंथाङा जुदि देहायाव गोबां प्रब्लेम जामारदोंब्ला स' नोंथांमोनखौ मदद खालामनाया जोंनि दायित्व आरो जों बेखौ खालामनांगोन जों बयबो जयै खौसेथि नांनानै स' जों सरकारनिफ्राय जेसेबांखिनि मोनो बेजों लोगोसे जों रायजो राजाफ्रा जमायै जोङो खौसेथि जानानै पाब्लिक पावार बेखौ जों देखायनांगोन आरो लोगोसे जमायै जों बेखौ मदद खालामनांगोन स' बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जे बयबो खौसेथियै मदद खालामलायनो ओंखारबो आरो लोगोसे थेंक इउ स' माच खेबसेबाव जायफोर रायजो राजाफ्रा बिथांनि नखराव मदद खालामहरनायनि थाखाय डनेसन हरनायनि थाखाय नाम्बारखौ होखानाय दंखायो जायफोर रायज्लायनो गोसो बैयावहाय प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव थां आरो नायहैबानो जाबाय गोसो गोरबोजों आरो लोगोसे खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौ भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हागोन आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामलांनो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनबावदोंब्ला शेयार खालामनो हागोन थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय